खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान ब्लग साउन्डटाइमखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सय माजे फंबायनाय महरलासो जाबाय दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फरायजोबनाय खालामनो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो प्लिज अननानै सोरबाफोर गोदान मा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय ना हा दुगैयाखै नालाय मैयानि ड्रेस आरो मा बेखौलाय आरो माथो लाजिनांगौ नङा सोनाफोर ओमफ्राय फिसाजोनो गाइखेर होदों बोरै अबाव थांखो गाइखेर लोंनाया मावजिनोसो हैगासिनो दङ बिस्कुटखौ आया फैदो हैनाङा नों जाग्रोदो नों खोमादे फैबाय थागोन बायना हर दे न' सिङाव होनाङा दे मा मावजिनो न' सिङाव होनाङा दे फैबाय थायो दा सोनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं दे ब्लग साउन्डटाइमजों मा मा शेयार खालामलांनो हायो लोगोसेनो ओमफ्राय आं ओरैहाय दै गुदुं फुदुंनो होननानै आङो अर जरायखांखाबाय माने दै गुदुं जानखाबाय आरोना दासिमबो माने दै गुदुंनि सुनै लोङो मा मोना ओमफ्राय आंहाथ' दुंब्रुदखौनो लोंलायबावो ओमफ्राय अरदाब खालि थायो नालाय आरो माथोबाव सोनाफोर नो टेनसन बनाथ' मेरलाखा आरो लोगोसे फाथो सेरना ओमफ्राय मा होनो ओरै सबायबो एवनांगौ दङमोन दा समाय मोनबा एवनोसै समाय मोनाबा एवा माइया सखा सुनानै दोनखाबाय आरोना एवनांगौ आरो फुख्रेमनांगौ ओमफ्राय आं नोंथांमोननो मेन बुस्थु देखायनो नागिरदों नै दानटाना फुरा ना मागुर ओमफ्राय सिंगि आरोना बे जाहैबाय मा जोंनि बै माइ गायनाय दुब्लिनि जायजों दै सारो जोंहा बेखौ माने बेनिफ्राय मोननाय आरोना बेखौ सारदोंमोन नालाय ओमफ्राय नै जानो होननानै आखायाव लाबाय मानिजादा ज' दोनफ्लांबायना मागुर सिंगिनो ओमफ्य ना सला गावजायनो आदा मरा आरोना लावहां जाबायमोन ओमफ्राय बेखौ जानोसैबो देखांबाय माने ओमफ्राय बालाबोथिया माखाया माने अबेबा थैबाय ओमफ्राय अबेबा थैयाखै आरोना बालाबोथियाफ्रा अबेबा थाब थैयोना ओमफ्राय नै मागुराबो एकदम गोथां थाजामोन दानि देबाय आङो बेखौनो सायनानै लागोनसै आरोना माया गाहा दुगैदों माने दाखालि जों फैनायनि सिगाङावनो सारनो नालाय ओमफ्राय बेखौ फिसिनानै दोननाय जादों आरो ओमफ्राय गावबो जाबाय थादों होनदोंमोन माइया ओमफ्राय माने 3000 बेसेबां मोनदों खोथाय फानहैदोंमोन नालाय माखासे ओमफ्राय मा होनो 2000 होफैदों खोमा ओमफ्राय माखासे लांलाय लाबोलाय खरसाबो थायोना बेखौ दंसै आरो गावसोर रायलायनानै लेन्दाय हागबाय सनाफोर आङो नै ओमफ्राय नै बेखौ एसे माबाजों संख्रिजों फुख'नोसै आं खर' माथा मुथा सेस हाख'जोब्बाय आरोना माने हास'जोब्बाय ना बालाबोथियाखौ खर' गाराबाथाय बिराद जानो बायो आङो जाबाय आंना रद'नो टनटना सखा फुनानै लाजोब्बाय आं सुनाफोर ना मागुरखौबो हखानो जाबाय आरो हा मोखां सुदो दे थुदो फैदो मा गस्ला फेनसि दे दैयावसो मालाय फ्लिं फ्लाथार ओमफ्राय कुकार बानायग्रा फैदों आरो ना दै ओमफ्राय एसे नाट बुस्थु सोंहैनां नै हथांखौ नै बिसो गनानै दङ कुकार फिसा नस' जादों नालाय बेखौबो फाहामनो फैदों आरोना नैबे फिसाखौ बानायनानै हरबाय आरोना ओमफ्राय हुइसेल मारिबासो फैसा लांबावगोन जाहैदों हुइसेल मारियाबा फैसा लाङा दा आलु दरसे होनानै हुइसेल मारिनानै नायनांसिगोन आहा मिनिनानै थैगोन मा होनना बुंबावनो आरो दा थाङै थुङै बे आलुखौ आंनो जानांसिगोन आरो दै सुनानै एसे हुइसेल मारि होनाय नायनां र' हैथारबायबो आङो र' मा बेखौ जाया माखाखौ जाया नै मिनिनानै थैगोन जाजोब्बाय जाबाय आयु नांबावगौ दे सिटि मारिबायहाय सिबाय माने सिटि मारिलामोन आरोना नै इफोरजों फुस फासास माबा माबि गलाबायजोब्बायमोन ओमफ्राय दा माबा देफिम खालामबाय मालाय ओमफ्राय थोंगोरबो जिरायामोन आरोना बुस्थुआनो मिनिनानै थैगोन दा माबा माबि टटा देनानै मालाय थोंगोर मारिबाय आरो खनथाम मारिबाय खनसे मारिबावनोसै आं आलुखौ राथिजों हाखावनोबो बावदों आथुर बिथुर नालाय नै बेफोरखौ देफिम खालामजोबदों बेस्रा बेफोरबो बोरै जायोथाय फुराना जाबाथाय माबा हुइसेलफ्रानो मारिलायलाङा अबेबा आरो मालाय बोरायबाबो एकदम थिग थाक थायोना मा होनना बुंबावनो आरो जाबाय ओमफ्राय लबार सोलायनाय नालाय 150 थाखा लांबाय आरो बे फिसाना लबारबो सोलायनांदों नाथबो मोनफा मोननै सोबायना देफिमनो ओमफ्राय दाना माजों जानो माजों जाया बिबाया होनबाय आलु मा होनो थुग्लिनानै संदो होननानै अके दा मा होननाय जाखो बेलाय आलुआ नै आरो रुबावनांसिगोन आंहा दहायनो दरनै रुनायाबो हनै रावबो जाग्रा गैया लोगोसेनो ओरै दलब एवबायबो आङो ओमफ्राय जेन गाव मोनजागोन बायदि बिथाङा गोजाननिफ्राय सबायजों जाबानो जायोमोन होनबाय थादोंमोन बेस्रा मा खालामनो
जोंबो बेजों जाहां बेजों माहां है बार्डे सबाय सबिनानै आलुजों एग्लिनोसै आरोना नायालाय आरो माथो जेरैबो गोथाव जागोन लकेल ना गोदो हाबा जाजेननाय बोसोराव आंबो हमनो मोन्दोंमोनहाय बे हाखराव आरोना बिराद मागुर सिंगि मोनोमोन दा बेलेगनो हगारनाय जाहैबाय फुख्रियाबो न'आवबो रावबो परिश्रम खालामग्रा गैफाला जाहैबाय माथो होनना बुंबावनो उफाय गैया थाबाबो मोनजासाबबाय नैबेखिनिखौ नारा नाथा दासो नै बेसेबां मोनफैबाय आङो ओमफ्राय नै आलुखौ एकदम आलु बाथोन बायदि सिफ्ले सिफ्ला खालामनानैसो थाव सेरबाय आरोना एसे थाबथा थुबथा खामलाबायनोसै दै गुदुंफ्राव हरनोसै थारमाने गेजेरावनो सा लोंस्रोलायबावो नालाय जोंना माबानि फुंनि सेकेन्ड टाइमनि सा लोंनाया जाबाय नालाय फुङावथ' लोङाखैमोन सेकेन्ड टाइमाव आंबो लोंफाबाय समस्या ओमफ्राय जोंहाथ' दङ नै माबा माइ बोरायखौ फाननो नागिरदों आरोना एसे जानो आन्था लाखिनानै फाननो नागिरदों आरो नै न'आवनो लांफैबाय माइआ हानसिगोन बस्था थस्था लानानै फैखाबाय हारसा बोराय दिगदारबो जालायलाङोना माइ मोनबाथाय बाराखौ मा बुंनो माइआबो दाम गैया आरोना 700 थाखाल' ओमफ्राय दा बेबो बेसेबां जायो जानो आन्था लाखिनानैहाय बारा बुरजा जानाय नङा दा हानबासो मिन्थिसिगोन आं दुलियाव नाहरो एसे गोबाव जाबाय गोदो गोदाय मालाबा नाहरनायानो ओमफ्राय दा 700 थाखायालाय आरो माथो जाबावनो गोदानफोरावबालाय एसे दामसिन मोनगौमोन बे इरि माइआ आरोना बै गोजां बोथोराव गायग्राया बेखौ दाथ' ओमफ्राय बै मादि जागोन दुब्लिबारियाव मालाबा खनसे थांसैलै आङो थांथ'वाखै दाबो थारमाने ओमफ्राय आं ओरै लोगोसेयैनो कफि खख्रेब लरहायलायनायखौ हागासिनो ओमफ्राय नै सासे सुबुंखौ माथो होनना बुंबावनो ओमफ्राय ओंख्रिखौबो आं होलाबाय आरोना नाखौहाय गोदौगासिनो दङ दासो होदों दुन्दियाबाथ' जोबाबो सिखालामोन खिन्थु गंगार दुन्दिया बिराद दङ लायनानै गांब्रैसो गारना होनोसै आं एसे गोदौहोनोसै खेमसेनो जोलैयाबो खिबाय गारहासे दै लाबोबाय ओमफ्राय नै गंगार दुन्दियाखौबो होबाय ओमफ्राय नै ना सलनि आखला कालारा बिदि आराम ओंखारोना जा मोजां मोनो आं उसुमै आरिजों आरोना ओमफ्राय दिनैथ' आरो आलुबावसो गोदौगासिनो माने मोननोसैयानो होननाय जाबाय जायाहाय फिसालाया मा होनना बुङो जों साथामल'सो जागोन आरोना ओमफ्राय ओंखायनो टमेट' गोदि मोदि मा दङ बिबाया न'निखौ खाब्लुंनानै लाबोबाय बेखौनो बाथोन एवनानै होनोसै आं फिसालानो कबि भाजाजों जाथोंसै जाबा जाबाय नैबे आलु रोसिखौ जागोन आरो गोमो जाबायहाय माइ सुनाया दावरावथार दे हिसाब खिथाबा गरबर जालायो आरोना दसे माइआ मालाय जिरायनानै नेबाय थाखादों नो टेनसन नै आंना जनोसै चार्जारा मोजां नङा दोनस'ना दोनदों ओमफ्राय नै ओंख्रियाबो जाबाय आंना साखिनायबायबो आङो मोदोमफ्रुनो जाबाय दे हामा बिदिनोसै आंनालाय बे संनायसै नै आरो ओरै दालि संबावबाय आरो टमेट' एग्लिबावबाय मा होनना बुंबावनो जानानै संनानै दिन न'नि टमेट' नालाय जि ग्लेब खानाय एकदम हरनानैसो एग्लिनाय लोगो लोगो ग्लेब ओमफ्राय बिदिनोसै समायाबो जाया नङा जाबाय ओमफ्राय आं माजों बिमायंनो दहायनो दुगैनायनि सिगाङावनो खुनानै होलांखादों आरोना ओमफ्राय दुगैखांनानै नै जोंबो लाबायानो रिदां साथामबो लिलिला दुगैखांजोब्बाय जोंबो एबार जानोसै आरोना ओमफ्राय ओंख्रिखौ मा होनना बुंनो फिसालानि दाउदै दैसे एवबावलायनांबाय आं मानो होनबा नाखौ मोनसेबो जाया आलुखौबो जाबावासो जाहैदों ओमफ्राय दालिजों जाबाय टमेट' बाथोन जासिगोन दाउदै भाजा आरोना उफाय गैया लेथेर फेथेर जेवनो मा होनना बुंबावनो आरोना गोदि मोदि मावस्रांनानै दसे लावखांलायनानै आरो गारहा फिसायाव दै गुदुं फुदुंलायबावनानैसो नोंथांमोनजों नुजाफैफिनबाय बिमा फिसा उन्दुथारासै जाफ्रि गेलेगासिनो हा बेबि टिना where are you रजनाफोर जोंना दिनै बिदिनो थांगासिनो दङ नाथाय आं दिनै गेटसिमबो मोनहैयाखै आरोना र'आ माबा होननो होग्रो गेटनि बाहेरायावथ' दुरखिबा गेटसिमखौनो मोनहैयासै आङो मा होनो न'आवनो आंहा दिनै बिदिनो थांबाय आरोना ओमफ्राय आबैया अबाव थांदों होनदों मा आबैया थांदों राभा बारायाव माने अन्नप्रसन दंनो आरोना सोरबा गथ'नि राभा गथ' लेंदों नालाय ओमफ्राय थांबाय आरो होलाय मा होनो हामबायसै दसेनाबो आं दा ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना आं दिनैनि हालाद बेखौनो शेयार खालामबाय मा जाखो मा लोंखो दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लगजों फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बिराद खस्थ' आरोना आपल'ड होनोबो खस्थ' आरो मा होनो भिडिअ नायनोबो खस्थ' आरो बेजों लोगोसे गरम बोथोर जाबाय नालाय मबाइलाबो थाबथा जानो हमलायबाय आरोना थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय